जाहोनो नागिरखोहाय? बेखौनो आंबो बुजिनानै मोनासै। बेलेग दिनफोराव माथो नोङो सा आन्थाखौनो नोङो जोंनो लोंहोनो नागिरा। दिनै ओंखाम जाहोलायनो नागिरबावबाय। माबा मोनसेथ' थागोन ओंखाम जाहोनायनि कारन। दङ मानो गैया जानो, जोबोद मोजां खबर दङ जोंहा। खोन्थागोन सिगांग्रो जानानै लाग्रोजोबदो। ओमफ्राय दे माबाहाय दाउखा बिमा, नोंसा बिहामजोआ गैया? आं नोंसा बिहामजो थाबाथाय बाथारोहाय। माबायदिखा बाला नोंसा बिहामजोआ? औहाय आंबो गिदोंसो। ओंखाम जाहां दिनैबो होसोबावाबानो जाबाय। खननै जाखाबायहाय ओरैनोबा नोंसा बिहामजोजों होसो जानाया। आयु खनसे दाबो दोखो बुनाया सानथामसो बिसनानिफ्रायनो सिखारनो हायाखै आङो। बेखौनो गियो। हुवा मानसि नङाना बियो, हिनजाव मानसिसो। नांनांगौ नोंसोरबो उल्था नांफानांगौ। हिनजावजों हिनजाव गिनानै गावस्राबो एसेबां दुरबल। बाल बेलेग हिनजावफोरा हिनजावहाय, बेलेगफोरा एसेबाबो बेलेग। नोंसानि बिहामजोआ आयु मोसाबायदिखासोहाय, लुदुमिमिजों रागा खराजों थिउरियाथारहाय। आं गिसोयो। दिनैबो होसोबा नोंसानि न'आव जिन्दागि फैथारलाहाय। जोंहानि बिहामजोखौ गियोबालाय दानो जलि जानानै लाजोबखादो दे। दा फैबा मा जायो मा थायो मिथिया। ओमफ्राय लावगि, नोंनोलाय मा बेयावनो लाबोना होफैनोसै ना माथो? आयै ओइ दाउखा बिमा, थांनोसैहाय जोङो जाला ओंखाम थोंखाम। र' गिनो नाङा आं दङ ना। आयु मानि मा पार्टि सोलिदों बेयावलाय? हा? नोंसोर बावसो आरो नोंसोर सानै आंनि न'आव मानो गाफैबावखो? हा? आंनि न'आव बोरै पार्टि जाफैनो मोनलायबावखो नोंसोरो? बिहामजो बायदि था। आंनि न'आव आंनि मानसि फैगोन, नोंहा बेयाव मानिथो एसेबां हेंथा? सानफ्रोमबो आंनि थाखा फैसा आं खामायनाय, आं संदों खुरदों, आं जाहोनो नागिरदों आंनि लोगोफोरखौ। नोंहालाय मा नांजाहैबाय थायो? नोंनि लोगोफोर फैबा आं मालाबा माबा बुङो नामा? हो? जेबो बुङा आरो बुंलायनोबो नाङा। आरो आंबो जेबो बुंनाय नङामोन गुबुन आलासिफोरबा। नाथाय आं बिसोर सानैनि मोखांखौनो नायनो बायो। बिसोर सानैया मोजां मानसि नङाथ'। दिनैबो फैदों, एबा मा खोथा थुनानै होलांबावनो नागिरदों बिसोरो? ओइ जाबायलिफोर, दिनैलाय मा खोथा गोदान थुलांनानै होनो सानबावखो नोंसोरो? नङाथ'हाय मा बिदि, जोंलाय मा खोथा थुना होनांगौ? जों खोथा थुना होनायखौ गारबायबा। होमबालाय मानोथो फैदों? माबाहाय नोंसा बिखुनजोआ मोजां खबर दङ होननानैसो जोंखौ लिंहरदों जानो। मा मोजां खबर आयै? बुंलाय मा मोजां खबर? नै जाबायलि ओमफ्राय लावगि, आंहासो ओरैबायदि माहाजोन बिजामादै मोनबाय नङाना। जों गामिनि मादाव आंनि फिसाजोआनो माहाजोनसिन बिजामादै मोनबाय। बिनि खुसियावनो आं दिनै नोंसोरनो पार्टि होदों। पार्टि जादो दे, जादो। लाजियासै नोङो? पार्टि जाहोबावदोंसो। लासिंसिं फिसाजोखौ फाननानैसो जादों नोङो। मा होनदोंना आंखौ? आं फिसाजो फाननानै जादों? जायाखैब्लालाय माथो? माहाजोन बिजामादै लासिंसिं बोराय फारि फिसाजोखौ हरथारनानै। फिसाजो हरथारदों? औ सोरबा हाथाय गहांहां बोराय मानसि सासे सोंनो फैदों आरो माहाजोन थाखा फैसा बुरजा दंसोयो होननानै खोन्थादों। बेखौनो लन नायनानै गावनि फिसाजोखौ हरदों दा। ना सेंग्रानि परियालखौनो मिथिगौ, ना सेंग्रानि परियालजोंनो रायलायनो मोनदों, ना न' बांखौनो नायहैदों, ना बिनि सैथो बाथ्राखौनो मिथिदों। गोदै बुंनायावनो गोजावनानै फिसाजोखौ हरबाय। नोंनि नोंसाजोखौ माहाजोन नुफानो हरदोंमोन ना? लासिंसिंनो नोंनि नोंसाजोआ थां, न' सिङावसो दंफैयो, नायहैथां। मा बुंखो नों बेफोरखौ? ना नों मेगन सानानै आंनि फिसाजोखौ लाना फैफिनबाय? लाना फैफिनाखै आङो, लाना फैनो दरखारबो गैया। नोंनि नोंजामादै माहाजोननो हरनाया मानोथो खारना फैनानै आंनि फंबायजोंसो खास'हैदों? मानसि नुवाखै नोङो? मानसि थानायाव मा लासिंसिं खोथा बानाय बुंबाय थादों नोङो? औ आं बानायदों। थांनानै नोंसाजों सोंना लायजोबथां गासै खोथाखौ, अब्लासो मिथिगोन। लाजिनाय मोनबाय आं बे न'खरनि बिहामजो होननानै गावखौनो सिनायथि होना लानो। लासिंसिंनो सासे सिख्ला मानसिया खैजोन हुवा सोलायखो? बिहामजो, नोंखौ सोब्बासिगोन आं। सैथो खोथाफोरखौ बुंबालाय लाजि मोनखायो दा। आंखौ सोबानानै जेबो लाब गैया। आंखौ जुदि सोबानानै नोंनि नोंसाजोनि दागिफोरा गोमायोब्ला आंखौ सोबा, आं पार्टिना होगोन। पार्टि जाहोलायनो फैदों बेयाव लासिंसिंनो। ओइ जासुरि, नों मा खोनाखोहाय? नों जि खोनादों बेखौनो आंबो खोनादों। नै खोनासंलाय लोगोफोर, नोंसोरो मा खोमाजों खोमा रायलायखोमादों? नै लोगो, जों थांनोसै नामाथाय? र' माथो जाखो? मानो थांनो नागिरखो? ओमफ्राय बे ओंखाम ना बेदर फिथाफोरा लस जाया होमबा?
आइदै आं खिनो ओंखारदोंहाय आं थांनोसै ओइ लावगि र' ओइ नै खोनासंलाय मानोथो थांखो ओंखाम ओंख्रिखौ जायालासिनो आयै आंनि थाखा फैसाया लस जाजोबगोन माथो नोंनि बिहामजो गैयाबा जागौमोनहाय थांनोसै थादो आच्छा खोथाया मा जामारदों र' खबर लाहैनि आं गावदां गावदां बिबारफोराबो नख्रांनिसो हाथरखि जाबाय गोदै गोदै सिमांफोराबो थुख्रा थुख्रा बायफ्लेजोबलांबाय आयु ओइ जोमै मा जाखो नों आयु गैला जोबस्रांलांजोब्बाय गोमो गोथां सनालिसा मनालिसा गोबां दख'ना दङमोन बिखुनजोनि न'आव थाबोजोब्बाय दा आं बेफोरखौ माबोरै मोननो हाफिनगोन बिखुनजो बिहावखौ थगायनानै जानो सानदोंमोन आं जोमैया जानो सानदोंमोन दा आंखौ न'आवनो सोथारासै गाबनोबाबोलाय बेसेबां गाबबावनो आंनि दुखुफोरखौ फोरमायनोबाबोलाय सोरनो फोरमायनो मानसियाथ' बादानो मोस्रोम मासेबो माथो आंनि न'खौ नायनो फैयाखै दाबो बेनिखायनो गानफोरखौनो खनदला बायना थानोसै आं हौवायाबो दाबो फैया थाखा फैसा गारनानै बिल्डिं न' लुगोन बारहुंखा बांग्रि फैब्ला गेब्लेजोबब्ला लस जाथारगोन बेनिखायनो आंनि बे बाथामनि न'आवनो था बेनो मोजां गेस जोबब्ला बन जोबब्ला उसुंखौनो दानसे इंखाम संना जा दंमोनथ' आंहाबो गोदो सिमां बिल्डिं न'आवसो थानो गोसोमोन आङो दा बिल्डिं न'खौनो मोनासै हनै बाथामनि न'आवसो थानांबाय बेनिखायनो बुंस्राबाय आङो बिल्डिं न'आ मोजां नङा बाथामनि न'आनो मोजां बाजै जोमै सोर फैदों ए जारौ मा खबर आंसो नोंनि खबर लानो फैदों बाजै जाव दालाय मा होननानै रायलायबावगोन आं बिसोरजों मा बाजै न' गोदानाव जिरायनोबो होला नामा आंखौहाय जारौ नोङो जिरायनो होनो बबे सियारखौ जासिनोसो जाबाय आं हनै सियारानो बायला गंनैल' दङ दे जारौ दे जिरायदो बेयावनो नाङा दे बाजै जिरायलायला आं ओरैनो खबर लानो होननानैसो फैदों ओमफ्राय बाजै नोंखौ आयंमोना मानि थाखाय जुदा जाहोखो आरो बेबो बेबायदि न'आव नोंखौ दोनदों आंलाय बोरै मिथिबावनो जारौ मा होननानै खोन्थाबावनो आंखौ मानो जुदा जाहोखो मा खारनाव बेखौ आंबो हमदांनो हायासै बेफोरनि दुखु सिन्थायावनो आङो हायावनो जदामब्लेनानै फाग्लि बायदि गानसो खनदला बायगासिनोमोन जेबो नङाहाय बाजै सिन्था खालामनो नाङा आथिं आखाइ गोरा थासान्दि मावदांजा माथोखाय बाजै न' गोदाननि साहा लोंहोला होमबा अ जारौ मानो लोंहोआ जानो लोंहोगौमोन नाथाय जोंहा मोनसे नियम दङ मा नियम बेबायदि न' गोदान जुदा जाजेनबा एबा न' गोदानाव हाबजेनबा मास मोनसे नङाब्ला रावबो मानसिफोरनो साहा दै ओंखाम होनो मोना दे गाज्रि दामोन दे आयु हाबाब बिदिबोलाय दे होमबालाय दे मास मोनसेनि उनाव लोंनो फैगोन दे बाजै औ जारौ दे नों दायो थांदो दे उनाव फैब्लानो जाबाय आंहाबो दायो जिरायबाय थानानै बारा रायलायबाय थानो समबो गैया नों मिथिखायो दा न' गोदानफोराव फैब्ला माल माथा बोस्रांनाय साजायनाय आवथायनाय बेसेबां खामानि थायोना औ नंगौ दे आं थांनोसै बिदिब्लालाय नोंहा मावबाय थादो आयै हाबाब जोमै मा अबस्था जाखो मा गोथां थगायनांखो आंलाय साहा लोंनो बिदोंमोन न' गोदाननि बहा साहा होनो आंलाय बन थुख्रासेबो गैया काप गंसेबो गैया बबेयाव साहा फुदुंनानै होनो आं आयु गामिनि मानसिफ्रा मिथिजेनबायानो माथो सासे फैजेनबायानो आरो सोर फैगोन साबेसे फैगोन आरो सोरबा मा लोंनो बिगोन सोरबा मा नायनो बिगोन इसोर प्रभु सोरखौ बेसेबां थगायजेनो आङो सोरबा न' सिंफोरावल' हाबना नायनो बिथोंसै मा दं मा गैया बिहाव बिखुनजोआ जुदा जाहोनायनि मा होदों मा होआखै होनना नायनो बिथोंसै सेलथेब खाङो जोमै नङा जेरैखि जायाब्लाबो आङो जेसेबांखि मानसि नायनो फैया मानो गासिखौबो थगाय दोनथारनांगोन बिहाव बिखुनजोआ थोरसि गंसेबो होआखै होननानै बुंब्ला अयनाय जाद्रायगोन ना आं आयै आरेखदा हामा जाथारगोन बेनिखायनो थगाय दोनथारनांगोन आं जेसेबांखि फैया मानो
जोमै बाय दाना बिसोर बोरै फैनो रोंखो बोरै मिथिखो बिसोर मिथिनाय माने संसारनि मानसियानो मिथिजोबनाय आंनि सोमोन्दै बोरै मिथिखो नोंसोरो आंथ' बेयाव दङ होननानै आयु हाबाब मानो मिथिया जानो गामियाव न'खरसे बारायदों बेसेबां मोजांनि खोथा मिथिबाय गामिनि गासै मानसिफ्रानो मिथिबाय दा नोंखौ जुरा जाबाय होननानै माबा मा होनो बिखुनजोजों जुरा जाहोजाबाय होननानै मिथिबाय दा दावराव जाजोब्बाय गामियाव थैबाय दाना मा होनदों बिखुनजोजों जुरा जाहोजादों आयु आलाय मानो बिखुनजोजों जुरा जाहोजानांगौ आंहा हारसिं गोसो जानानै जानायालाय नंगौना नङा जाखो माथो गामियाव गासैबो नोंखौ बिखुनजोजों गाज्रिनि थाखाय जुदा जाहोजादों होननानैसो बुंदों दे बेफोरखौ रायलायबाय थानो नांला ओमफ्राय फैनायनि जाहोनालाय माथोमोन जेबो नङा नोंनि जुदा जानायखौ ओरैनो नायनो फैनायालाय जोङो न' गोदानाबा माबायदि थलाय नायहैनि होननानै फैदों जोङो औ ओमफ्राय जोमै बिहाव बिखुनजोआलाय माल माथा मा होखो होदों दा जाहा बिहाव बिखुनजोआ गोबां बुस्थु होदों दालाय अबे मोनसेखौ खोन्थाजेननो न'खर संसार जानायाव मा बुस्थुफोर नांगौ बेफोरखौनो होजोबदों आयु बेसियार बायलुखौलाय मानोथो दोनदों न' गोदान संसार गोदान जानायावनो फाङा फुटानो हर बेफोरखौ देख्रुब फाङा फुटानो हरनोनो बायला सिला सियार बे सियारखौनोबा जेने थेनेसो मोननो हादों नोंसोरनो मा होननानै फोरमायनो हरगोन र' फाङा फुटाफोर फैबा गाबज्रि हरनानै हरगोन आङो जोमै आयु न' गोदानावनो जोंखौ जिरायनोबो होला ओमफ्राय नोंहालाय मानो हायाव दाफे जिरायनानै थाबाय थाखो ओइ माबा माल माथाफोरखौ आवथायस्रांनायावहाय मेंसोबाय नालाय गोजौआव जिरायबाथ' मेंगाया दा बेनिखायनो हायावनो दामफेर जिरायना थादों आङो दे नोंसोरबो बे सियारावनो जिरायदो दे आं उथिबाय थानो बाबायहाय न' सिङाव हाबलाय ओंखारलाय बिराद खालामनायखाय मेंसोबाय आङो दे बेयावनो जिरायदो नोंसोरबो आयु जोमैनि आखला नायदो न' गोदानावनो जोंखौ सियार बायलालायावसो जिरायनो होबावबाय बेबो हनै सोनारग्राबो गैबावा ओइ जोमै देहाय न' गोदाननि दै गिलासे लोंनोसै ओइ नै जोंहा माबा मोनसे नियम दं आरोना बेबायदि न'खर गोदान हाबजेनबाना जोंहा रावनोबो जेबो होनो मोना मास मोनसे नियम दङ सा दै ओंखाम जेबो होनो मोना मास मोनसेनि उनावसो बेफोर गासिबो जाजोबो गाज्रि मोननाङा दे नोंसोर मास मोनसेनि उनाव फैबानो जाबाय मा दै ओंखामखौनो जाहोबावगोन आङो नंगौना नङाहाय माथो खोनाफेराखै मालायफ्रा न' गोदान हाबगोदानबा बेसां पार्टिसो जाहोयो ओमफ्राय नोंस्रालाय मानिथो नियम औ जोंलाय माथो होनो जोंनि आबै आबौनि दिननिफ्रायनो बे नियमा सोलिबोबाय थानायनो दालाय आंलाय बोरै लामा ससेयाव नागारनो होमबा नङा होमबा दे होमबालाय ओमफ्राय नै जोमै नोंसा बिहाव बिखुनजोआ मा जिनिस होखो नोंसोरनो नायनो हागोन ना औ थौलाय नायहैनि लावि मा होदों बिसानो नङा आयु हाबाब आं बुंदों ना मास मोनसे जेबो खालामनो मोना बेलेग मानसिया होननानै न' सिङाव हाबनोबो मोना जाहोना मा मिथिगौ नोंसोरो मास मोनसे जोंहा मानो जेबो जाहोनो लोंहोनो मोना न' सिङाव हाबनो मोना माल माथाफोरखौ नायनो मोना आं खोन्थानि दे न' गोदानाव लोखि थायोनो रे लोखि मालायफोरनो जाहोबा लोंहोबा मालायफोर हाबबा बे लोखिया थांफाजोबोनो बेनिखायनो मास मोनसे रावनोबो जेबो होनो मोना अब्ला बे लोखिया न'आवनो थाबाय थागोन आरोना बेनिखायनो दे मोजां दे नोंसिनि नियमा नोंसानो लोखि जाथोंसै बिदिब्ला थांनोसै जिरायनोबो मोना जानोबो मोना नायनोबो मोनाब्ला मानोथो ओरैनो टाइम पास खालामनो ना थांनोसै आयै जेने थेने बिसोरखौ थगायदै खालामनानै थोनहरनो हाबाय मा सरि सोरबा दै लोंनो बिलाय सोरबा न' सिङाव हाबना नायनो बिलाय सोरबा सा लोंनो बिलाय बिथिनो जोमैया माबायदि खस्थ'आव दङ ओंखामखौनो मोनजायाखै दाबो न' सिङाव माल माथा नायनो नागिरबाय बिसोरो न' सिङाव हाबनोनो हायाखै आङो इन्जुर थैनाय खानस्रि खिनाय टिका खिनाय बेमा सोंजोबनाय न'आनो अबस्था गैया माल माथा नायनो नोंसोरो मा जाखो आंनि जौजारा आयु र' गासैखौबोथ' मास मोनसेनि उनाव खोथा होनानै दोनजोब्बाय आङो बिसोरो जुदि मास मोनसेनि उनाव फैमारोब्ला नायनो बिफैमारोब्ला बुस्थुफोरखौ अबेखौ दिन्थिनो आङो मास मोनसेनि गेजेरावबा आङो माल माथाफोरखौ बायनानै आवज्रायना लानो हागोन ना हाया ओइ जोमै अलंबार नों दासो फैदों आरो नों जुमाय लोंदों अलंबार नों जुमाय लोंदों औ आं जुमाय लोंदों गासैखौबोथ' नोंनो खालामजोब्बाय नोंनि थाखायनो आं दिनै जुमाय लोंबाय बे बायलाला सियारखौ मानो दोनदों बेयाव मानो नांगौ बे बायलाला सियारखौ गाख्रेबजोबनि आं जोख्रेबजोबनि आयु अलंबार नाङा गाख्रेबनो नाङा जोख्रेबनो नाङा बे जोंनि न'खर
सनमानखौ लाखिगोन जिरायनो होयोब्ला बे सियारानो जोंनि सनमान आरो नों बे सियारखौ जोख्रोबनो नागिरदों बे सियार गंनैनि अनगा जोंहा जेबोआनो गैया थाथों अलंबार जोख्रोबनो नाङा सियार गोदान बायनो हासान्दि थाथों बेनो सियारखौ जोनो मोनाब्ला अब्ला नोंखौनो जोगोन आं थाब फैया मा सियारखौ जोनो मोनैनि आंखौ जोनो बिदों नोङो औ नोंखौ जोनो हर